जेरै बाथ्रा होनाय बेबादिनो गोख्रों नोजोरजों जौगालुनि खामानि मावगासिनो प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा। BTR सरकारनि गोबां बिथांखि मावफुंनायनि गेजेराव हा गैजायै थागिबिफोरनो हा पाट्टा राननानै होनायाबो मोनसे गिदिर हाबाफारि। मख'नो गोनांदि थांनाय समाव BTRनि गुबुन गुबुन जायगाफोराव हा पाट्टा राननानै होनायनि उनावनो दायो लेन्ड सार्टिफिकेट मेलाखौ जागायजेननो थांखि लादों। बे लेन्ड सार्टिफिकेट मेलानि गेजेरजों थागिबि मुलाम्फायारिफ्रा हा पाट्टाखौ बेसेन नाङा जासेनो सार्कल मावख'निफ्राय मोननो हागोन। मिथिनाय बादिब्ला BTR सरकारनि लेन्ड रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोनांथार नोजोर होनायाव गाबोन बाक्सा जिल्लानि बरमायाव लेन्ड सार्टिफिकेट मेलाखौ बेखेवनानै होगोन। बाक्सानि बरमा रेभिनिउ सार्केल मावख'आव गाबोन फुंनि 10 रिंगायाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ लेन्ड सार्टिफिकेट मेलाखौ बेखेवनानै होगोन। सरकारनि फारसेनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला लेन्ड सार्टिफिकेट मेलानि थांखिया BTRनि सिङाव थानाय गामियारि ओनसोलनि हा गैजायै सुबुंफोरा बेसेन नाङा जासेनो गावसोरनि मोनथाय हा पाट्टाखौ मोनफुंगोन। बे नोजोरजों BTR सरकारा गाबोन लेन्ड सार्टिफिकेट मेलाखौ बाक्सानि बरमायाव बेखेवनानै होगोन। सरकारनि फारसेनिफ्राय गोनां बाथ्राखौ फोरमायनाय बायदिब्ला हा गैजायै थागिबि सुबुंफोरा आर'ज बिलाइ, मौजादारनिफ्राय रेभिनिउ फोरमान बिलाइ, गनायथि होजानाय गावबुरा एबा BCDCनि मासिगिरिनिफ्राय फोरमानलाइ, हा पाट्टानि एफिडेभिटफोरखौ जमा होनांगोन। रायखांनो गोनांदि थांनाय बावैसो साननि सिगां BTR गोरोबथानि दफा बायदियै दिखेजलिनि सिङाव थानाय गोबां थागिबि बर' नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनाय जादों। बेबादिनो प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा सिगाङाव बाथ्रा होनाय बायदियै हा गैजायै थागिबि नखरफोरनो हा पाट्टा राननायखौ BTRनि जिल्लाफोराव सोलिगासिनो दं।